हेलो लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों आरो नोंसोरखौ फिन खेबसेबाव बरायहरबावबाय आं दा नै दिहिरबिलाव थांगासिनो दं सोर माबायदि पार्टि जाफैदों नोंसोर दा नायदो आं नायनि बोसोर गोदाननि सोर माबायदि पार्टि जानो फैदों आरो दिहिरबिला माबायदि नोंसोर नायदो आं थांगासिनो दं नोंसोरनो भिडिअखौ खोन्थानो नायदो लोगोफोर लामाया बिराद मोजां नै बे गाहायाव माइ गायगासिनो दं नै नुबायना नै खोथिया फुदों ओइथिं गायगासिनो दं नै मोनफैहां लामाया बिराद गाज्रि दे एसे अन्थाइ गुगाजोब्बाय नायदो नै नायदो लोगोफोर दिहिरबिलाव सफैबाय आङो बिराद मानसि दं दे नाय नोंसोरनो नै दैया बेनो दिहिरबिल दै ना भिडिअ नोंसोरनो खोन्थासिगोन आं दै अमा बेदर हांनाय मोनो गेटआ नै बाहाय फिसा होनांगोन बाहाय एसे जायगा साफा खालामनायनि आदामोना बेसेबां लायो गारिखौ 200 आरो बाइकआ 50 फैनो हागोन गारिया 200 आरो बाइकआ 50 थाखा गोसो बायदि जायगा लानानै जानो हागोन मेरला जायगा दङ गारिखौबो सिङाव सोनो होयो नै बे हिन्जावफोरनि आसामबो फानो हांसो फानो किमान जरा 1200 थाखानो लोगोफोर जानोबो लांफैनो हागोन निउ इयारनि बेलाय जेबो लाबोनाङा खालि थाखा लानानै फैनांगौ गासिबो दंजोबो अमा हांनाय जौ खमला मा जानो खालि थाखा लादो फैदो खमलायाबो जा मोजां नै बेबायदि ना फैसाबो लाबोबावनाङा स्केन कड दंजोबो बेसेबां खमला जानो मेरला खमला नै पुरा गोसो बायदि मोसाफैनो हागोन नै नाय ओरै माइबो गायगासिनो दं बे गोजौआव गाखोनोसै नायदो गाखोना नायहरजोबनो हायो बयबो फै नै बेनो ओंखारलांबाय आङो एबार थांसै सिरियाव जायगाखौ मोननो नागिरलाया माथो जादों सोरबा लोंदों सोरबा मोसादों फै बयबो फैनो हागोन जेबो लाबोनाङा मबाइल लाबोदो फैसाबो लाबोनाङा स्केन कड दंजोबखायो गासिबो नै मेरला मानसि ओरैजायबो वाव
गाखोनो हागोन नायनाय गराय गारि गाखोबाय वाव भेरि नाइस बरिया माथो दे नै आरो आखाइ जालायबाय नावबो गाखोनो हायो लोगोफोर बिराद गुवारखा आरोखि नै नाव गाखोलांबाय थांबाय इन्जय खालामफैनो हागोन बाय नै गंसे थांबाय नै बे दैनि मुङानो धिरबिल बरिया गिदिंनानैल' फैयोना औ जोबोद मोजां सिनारि सोरबाफोर फैनो गोसो दंबा फैदो धिरबिल बरिया लकेसन नाव गाखोनाया बेसेबां लायो 50 मात्र 50 थाखाल' एकदम गोसो बायदि औ वाव बरिया नुबायना लोगोफोर नै बेवहायबो औवानि ब्रिज दं बेहायबो बेरायनानै टाइम पास खालामनो हागोन नाय माइ दं नै माइबो गायदों बिराद मोजां समायना वाव खाथिबा फैबाय थानो मोजां जागौमोन नाथाय गोजान ना नै जोबोद मोजां टाइम पास खालामनो जानो लोंनोबो गोसो बा जानो हायो बायनानै खालि जों बर'ल' फैया गुबुन गुबुन हारिफ्रा फैदों नुबायना नै आं थाबायबोबाय नै ब्रिजखौ ओरैबो दङ गोबां जायगा गोसो बायदि जेरावबो बाहायनो जानो हागोन आरो मा किमान लय दादा 50 টাকা मात्र बेकग्राउन्डआव मात्र 50 थाखा एकदम बे नैबे गासिबो राउन्डखौ मोनजोबगोन बिदिमोननो फै गाखोफै बिलाय वाव बरिया हिन्जाव गोदान लांनाय बायदि नुबावो ओरैबायदिखा जारला थांफिनदो दे लोगोफोर नायदो ओंखारनोसै थेंक्स कमिसननि मानसिखौ मानिनांगोन जायगाफ्रा बिराद साफा जाग्राया जादों लोंग्राया लोंदों थेवब्लाबो जायगाफ्रा लेथ्रा नङा फैनो हागोन जायो लोगोफोर मानसिफ्रा दाबो फैगासिनो दं नायदो फैनाया फैदों थांनाया थांदों नै एसेनोसै दै आं बेराय मेंग्लिलायबाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंमोन लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो आंनि लादो दै